त्रिपुरा दफारकनो खानि हानजामुं ताइसिबाय याफारे गय मा साजावो तानि हिगाय थानाय 2020 साल मारिबो आनि बोसाइनि गल ब्रादारो पाथरंगो हनै वाइसा अपारेशन खायगा आबुनि परे लिभार हानि लिभार ताइसा अपारेशन मा खालायगा दुइबार अपारेशन खलायमानि परेबो आनि बोसाइनि साकसरि हामिया तेबसेबा सरि बारि उइ फाइरक ngै दङ नाय दिकिसा मजागावो तामङै दंखा जे ना बिजागावो गतरमा खालायै गोराक ngै रागसावै दंखा मता मखाय हामानि डक्टर साबो ताइसा अमो ताइसा डक्टर नायजागदि नै जों रां पैसा करैनि बागै नगनै जे टंकरै रां बायबायख्या दाबुक सानानि रां करै माइ करै ngै दङ खक्सा पैसा रां करै सिनि ताबुक ताइसा डक्टर फुनुंना बसिनि मुंसा करैख्या लुकोरकनो आबुनि बागैनो किसा Chubachu मा सानजावो तै तामखायनाय नरक खायरुकायबा आनि बोसाइनि सरिनो ताइसा नायै मानो आसोनो हामबाय।